थिखांगोन गासिखौबो थिखांगोन माइ गायद' दोलखिबारियावसो गायहोदों होनबा दोलखिबारियाव नंगौ आंनोलाय होगोन ना होआ आंबो जागौमोनहाय बेखौलाय हालिदि एवदोंना ट्रेक्टरजों एवदों खदालसो जावनाय नोंसोरनि जायगायाव बेबायदि हा दङ ना दासिमबो दे अब्लालाय बेयाव गायनायनि माथो दङ दालाय अमा खर' आयै बाहागो लानांगोनहाय दायो जोंनो होआ बै दलसेयालाय बबेनि बेवहाय माथो थख'नानै नेनायबो दङ बबेनि बेलाय र' थांनायनि र' नोंलाय सोर जागोन दे हालेवग्रा औ आइ आबै रायलायना हो हाबबाय नामा बिनिया बाहाय हाबबाय होबायलै आंखौ उनथिं बिनियाव बाहाय इनार्जि हाबबाय बिनाव इनार्जि हाबबाय बाप्पा रोंसाबगो माथो रोंसाबगो देलाय मोसाबावलाय थिगानो दं बेसे गोबाव जाखो माइ गायबोनाया नोंसोरना बेसेसो खामायखो नङा बे बोसोराव बेसेसो खामायखो 3,000 बाप्पा बेसे 4 दे बुंनाला बेसे आंनि माइ गायनाया बुंबालाय मा जानो जाना लोंनानै जाहैबाय जों 4,000-5,000सो खैमा गायखो मास मोननैया जाबाय नामा मास मोननै जाबाय मास मोनथाम जागौमोन दा बे मा मास 2.5 मास जाबाय बे मा मास दायो सावन मास अब्ला बिनि उनाव आरो गायनो दङना गैला फोथाराव गैला दे बिदिब्ला नांगोल जांख्रा बिदिब्ला गैयो जागोन माथो दे दल मोननै होमबा नोंसोर मा लोगो जाना गाया बिसोर बेलेग गामिनि नालाय लोगो लाया बिदिसो दे अब्लालाय